सिमां नों बेफोरखौ मा रोंखो मा सोलोंखो नों बेफोरनि सायाव मानो लाग्रा जाखो सम आरो बोथोरानो थिनखाबाय जेब्ला आंलाय आरो माथो बुंबावनो बे नङाबानो थानो हायैसो जालांबाय आं दाना नोंलाय मानो बेयाव फैनानै आंनि लोंनायखौ बादा होफैदों बेफोरबायदिजों गोजोमनानै थायोब्ला नोंनि देहाया मा जालाङो सिमां आंनि देहाया मा जायो मा जाया बेखौ सोंनो नों सोर नों मानो आंखौ सानफ्रामबो डिस्टार्बल' खालामबाय थायो सिमां नों मिथिया नामा बेफोरबायदिनि सायाव बायब्ला देहा खहा जायो जुदि नों दाबायदियाव माबा मोनसे जायोब्ला नोंखौ सोर नायगोन नोंखौ सोर जोथोन लागोन नोंखौ सोर डक्टरनाव लांगोन आंनि देहाया मा जायो मा जाया बियो आंनि सायावसो थागोन बेखौ नोंहा बुंनांगौ जेबो गोनांथि गैया नंगौ आंहा रावबो आंगो गैया बेनिखायनो आं बे बुहुमाव थांना थानांगौनि जेबो गोनांथि गैया जेब्लासिम आं थांनानै थागोन अब्लासिम आं थैनायनि लामाजोंसो आगान सुरबाय थागोन सिमां नों फाग्ला जादों नामा मानो बेफोरबायदि फाल्थु बाथ्रा बुंदों फाग्लाया आं बै समनिफ्रायनो जाबोखादों जेब्लानिफ्राय आं हारसिं जाबोदों सिमा प्लिज नों आंनि जिउनि सोमोन्दै जेबो मिथिया बेनिखायनो नोंहा आंनि सायाव बुंनांगौनि जेबो गोनांथि गैया अन्नानै नों आंनि जिउनिफ्राय जानगार जा थांफुदोब्रा दंबा र' आन्नां न' नादो है ना नालै ना माला सोरनि ना हो नादो दे नादो बायोलां बिदिबाथाय एग्रान आंना फेसबुकआव भिडिअ होबाबो माबा भिउसानो फैया जादोंलै बैसिनि भाइरेल भिडिअआ बेखौ होदोंमोन आं है र' थाथ' मा जाखो $1 गैयालै फेसबुकआव सयथिबो मा जाखोथाय फल'वार्सआ दंमोन थाइसेबो गैले होननायनिसो जाबाय ओमफ्राय नोंहाथ' अरायसो थांगोनलै आं आरायसो थांगोन लाबो थांफुआ है मोनाखैमोनलै फाग्ला बे मोनसे भिडिअखौनो हाजार आपल'ड होनानै बहा भिउस मोननो मा भिडिअ होबावनांगौरा कन्टेन्टखौनो मोनला भिडिअ होबाबो भिउसबो फैया $बो फैया थानो नोंहा आंहा ओरै थांसै ओइ सोमब्राम फैलाय फैथ'लै होद मानोरा फैथ' सारा हरलाय एसे थै एसेल' हर मोनाखैमोन मा जाखो बेखौनो जानो नेवदां बहा थांना फैखो ओरै थाबायहैला बायदोंमोनलां दुखु जादोंलै दुखु हाब मानि दुखुब्रा नोंहालाय सोमब्राम दुखुलै दुखु फेसबुकआवबो इउटुबावबो भिउसानो फैयाखै $1बो मोनाखै बेनिखायनो दुखु आं मिथिबाय तुद मालायनि जानला माला भाइरेल भिडिअफोरखौनो गोदाव सोराव हगारलाबायब्रा नोंसोर मालायनि पार्सनेलफोरखौनो केसेस जागोनथ' नोंसोर मालाबा केसेस जासिगोन खुलुमबाय लोगोफोर भिडिअनि गेजेराव हाबसोनायनि थाखाय बयनिसिमबो निमाहा बिग्रोनाय थाबाय लोगोफोर आं दिनै नोंसिनि थाखाय मोनसे ओरैबायदि मोजां प्लेटफर्मनि बागै खोन्थानो नागिरदों जेराव नोंथाङा फुटबल टेनिस क्रिकेट आरो बायदि गेलेमुफोरखौ लाइभ मेचजों नायनो हागोन आरो मोनसे मोजां सुबिदायानो जाबाय लोगोफोर बेवहाय नोंनि पासबुक एबा पार्सनेल डिटेलफोरखौ जेबो होनाङा बेवहाय नोंथांमोना खालि मोनसे क्रिप्ट' एकाउन्ट खुलिनानै फिल खालामबानो जायो आरो उइड्र'खौबो गोरलैयैनो खालामनो हागोन नोंथांमोना प्रम' क'डजों हाबोब्ला वेलकाम बोनासबो मोननो हागोन अब्ला माखौथो नायनानै थाखो लिंकआव होनाय प्रम' क'ड RB1XP आव हाबदो आरो नायहैदो गोजोन्थों सोर साबेसेखौ केस होनोब्रा हाजार हगारो माथो आंलाय मालाय हगारखान्दाखौसो हगारो फैसाल' मोननांगौलै भिउसल' मोननांगौ होनबानो खामायनो हायो आंथ' आंनि फट'खौ मोनसेबो हगारा मालायनि भाइरेलनो मानो बेफोरखौल' होयो आं
होनबानो फैसा खामायनो हायो आं नाथाय दासान्दि मा जादोंथाय भिउसबो फैया डलारबो गैया बेनिखायनो बेरायहैला बायदोंमोनलां बेफोरबायदि ससियेल मिडियाजों बारा खेला खालामजालै भाइ बेफोरबायदि मालायनि पार्सनेल जानाय भिडिअफोरखौ भाइरेल भिडिअफोरखौ जानला मानला हगारलाबायनाङा नङाबा उनाव हाबहरगोनबो भाइ बिसास खालामजाया नोंसोर गावबा गावनि भिउसनि थाखाय साबसक्राइबारनि थाखाय फल'वार्सनि थाखाय मालायनि जानला मानला पार्सनेल भिडिअफोरखौ हगारलाबायो नाथाय बै हगारजाग्राफ्रा बेसेबां दुखु मोनो बेखौ नोंसोर मिथिगौ सोरबा सोरबाथ' लाजिनानैनो गावनि जिउखौनो फोजोबना लालाबायनायखौ खोनाया नोंसोर बेफोरबायदि लामायाव आगान सुरनाङालै भाइ बेफोरबायदि भाइरेल भिडिअखौ ससियेल मिडियाआव हगारनायजों समाजखौ मोजां खालामनो हाया गाज्रिसिन गुबुंलेसिनसो खालामो जोंनि बर'फोरनि खर'नि साननाय मेलेमा एसे आलादालै माबा मोनसे गाज्रि भाइरेल भिडिअ नुबाथाय बेखौ जानला माला शेयार खालामगोन नायगोन नाथाय माबा मोनसे मोजां गियान होनो हानाय भिडिअ लाबोयोब्ला बेखौ शेयार खालामनायाथ' गोजाननि बाथ्रा नायबावनाय नङा जाय बोफ्रामा नायनानैसो कमेन्ट हरलाबाय थाबावगोन बेनो जोंनि बर'फोरनि हुदाया बेनिखायनो आं ब्लार खालामना होबावोसो सोरबा सोरबाथ' ब्लारखौनो खालामलायबावा ओरैनो होयो बेफोरनोथ'लै गाज्रिया मिन्थिखायो ससियेल मिडियाआव थाबाय होनबाथाय सासे सानैल' नङा सारा प्रिथिबियानो नुजोबो साला गावनि हारिनि होननानै स्रोद स्रोद लाखोमानो हनै आंसो मोनगोन होननायनि फेसबुकनो इउटुबनो जानला मानला होलाबायो होद आंखौसो बुंखोना माखो आंलाय आंखौसो बुंनो बायदि मोनबायलां नोंखौल' होनाखैब्रा आङो बे फेसबुक इउटुबफ्राव जानला मानला भाइरेल भिडिअ हगारलाबायग्राफोरखौनो बुंदों आङो मा नोंहाबो बेफोरबायदि होलाबायग्राखाय गोसोआवना होनो नामा होद नोंदेन आंखौसो बुंथारनोलै होद दा हेबगोनसोलाय नों थांजानांगौलाय बाव थांदो साला गाव बिदिखाय गोसोआव नांदो आसोला बहा थांनो सोमब्राम है गामियाव ओरैनो गिदिंहैला बायदोंमोन आं नोंहालाय बहा थांनो सिमां मोनाव थांनो आङो न'आवसो दंना गैयाथाय मानसिया दासो बैयाव नुबोदों आं हारसिं जिरायगासिनो दङ आंनिफ्राय सादा बिनानै जालायबावदों सादा जालायबावो आरो बियो जायाबा माथो नों मिथियामोन नामा थ' आं मिथियामोन सिगारेट जौखौल' बाहाय सानोमोन आं जाजोबो आसोला बाहायजोबो गासिखौबो हजम आंथ' जौखौनो लोंबावा जौ लोंबावसो बियो होद थांदो लोगो हमहैदो बैयाव दं मानसिया दे सिमां मा खालामबाय थादों नों बेयाव नुवाखै मा खालामदों माखौ सोंफ्लाबाय थानो मोजां मोनो नुदों बावदोंसो आं सादा जादों हा बहा सादा जानाय नुखो नोंलाय गोदाव सोराव सादायानो गैया आंनाव गैमारादा गैमारादा गैयालै गैया मा सादा जालाबाय दङ आंलाय नै दांग्रोमनो गैया गोदाव सोराव बुङो बेले बे जायाखैनोलाय बेले माथो मालायनि जायैखौ नोंहालाय मा नांजाबाय थायोब्रा आंखौलाय सिमां नांजानायनि बाथ्रा नङा नों एसे बुजिदो नों बेफोरबायदि बाहायबाय थाब्ला नों उनाव मा जालांगोन जानाय जायैया बे आंनि सायावसो थागोन नोंहा बेखौ बुंनांगौ जेबो गोनांथि गैया आरो नों आंखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंबाय थानो नों आंनि आंगोबो नङा बिदिबा नोंनि आंगा सोर सिमां नों सोर बादा होआ मानिगोन नों मिथिखाया नामा आंहा रावबो आंगो गैया होननानै आरो आं रावनिबो बादा होनाय मानिया सिमां नोंनि देहाखौ नोंसो जोथोन लानांगोन गुबुना नङा नों मिथिखासेयावबो बेफोरबायदि निसाखौ बाहायब्ला नोंनि देहाया मा जालांगोन आंनि देहाखौ जोथोन लालायैया बे आंनि सायावसो थागोन बेखौ नोंहा खरसा नांगौनि जेबो गोनांथि गैया आं मा बाहायो मा बाहाया मा खालामो मा खालामा बेखौ
नों जेबो नांजानो नाङा सिमां नों बुजिनो सोलोंदों ना नों मानो बेफोरबायदि बाथ्राल' बुंबाय थायो आंनि बुजिनाय सायाव बाथ्रा बुंनानै नों आंखौ लाजि दाफोनांसै सिमा आरो नों आंखौ बेफोरबायदि दिसटार्ब दाखालाम सिमाया मानो आंनि निसा बेसाद बाहायनायखौ एसेबां मानि हेंथा होबाय थायो नंगौ थारैनो सिमाया आंखौ मोजां जाजानो लुबैयो नाथाय आंनि बे अख्रा गोसोआसो मानोबा सिमानि बुंनाय बायदि खालामनो गोसो जाया आंहा रावबो आंखो गैयिनिफ्रायनो आइ आफाया आंखौ नागारलांनायनिफ्रायनो आंनि बे जिउआ हारसिंनो गोसोबायदि खालामनो सोलोंदों सिमाङा मानो बेफोरबायदि निसा बुस्थुजों मानो एथ'ग्राब गोदोनानै थाखो गावनि जिउनि फारसे एसेबो साननो रोंला गावदि माबे लामाजों थांगासिनो दं फारसेजों उन्दै समावनो बिमा बिफा गोमा जाबाय हारसिं जिउआव हारसिङैनो दुखु खस्थ'जों सहायना थानांगौ जाबाय बेफोरबायदिनि थाखायनो गावनि जिउनि फारसे जेबो साननो रोंला निसा बुस्थुखौल' बायग्रा जाबाय बियो थेवबो मानो आंनि गोसोआ सिमांखौल' हास्थायो गोसोजों हास्थायनायल' सानैनि गोसोआ मिलायलायाबा बोरै मोननो आं मानो सिमांखौल' सानग्रा जाखो थारैनो सिमांखौ जोबोर मोजां मोनो आरो मोजां मोनबाय थागोन जिउ जोबजासिम थासखौ गोदान बायनानै लाबोखादों आं आसोलफोर खेला जोब्बाथाय नोंनो बिसिबाय थाखायोलै दे बेलथायबायलै नोंना ब्र' बोरै जाखो बुहुनियाव बेलथायबायसो आंना दाख्लैनि साराय थिनस'खौ बोखांना लांनांगौ लाना हिन्जावा रायदों फाग्ला नोङो हावलाखौबो दाख्लै आंनिफ्राय लानायखौ होफिनाखैलै होगोनलै होगोन बे 500ल'खौनो एफाराब थिंकिं होनबाय थायो नामा बोरै जाखो मा घन्टा बायदि थास फैग्रा नालाय आंना फैबायलै एसे मोजाङैनो खिन्थु देलै होदो होदि ओइ फाग्ला नोंसो देलै हो नोंसो आसान मोजां गैयालै आंना ओइ गोरान आंसोब्रा नायनि है जाहामालै नोंसो थास मोजां फैयाखै होननाया बोरै बेनाव होलै गोरान मोजां फैखोब्रा आंसो जाम्बाफोर हाय गाइस नोंथांमोनखौ आंनि सोमब्राम चेनेलाव बरायबाय नोंथांमोना नायलांबायल' था आं दा जेराव थाङो आं देखायगासिनो आंनि भिडिअ'खौल' नायलांबाय था होमबानो नुनो मोनगोन नोंथांमोननो ओरैबायदि डेन्जार भिडिअ' लानानै फैदों आं दिनै नोंथांमोना आंनि चेनेलावल' नायलांबाय था आरोखि ना देखायगासिनो आं स्किप खालामालासे नायबासो इन्ट्रेस्टबो जागोन डेन्जारबो नुगोन नोंथांमोना आंनि चेनेलावल' नायलांबाय था नोंथांमोननो ओरैबायदि दामाखा भिडिअ' देखायनो नागिरदों ओरैबायदि नायलांदो नै बिथांमोना थास गेलेगासिनो बिथांमोना गेलेबाय नै सोर मोना देखायगोन आरोखि ना आं मा जाखो नोंथाङा माबायदि मोनो गेलेनानै खनसे मोनाखै नामा दाबो फाग्ला खनसेनो जोबथारबाय नामा बेबायदि जानला मोनला भिडिअ होलाबायनो जानला मोनला सारा प्रिथिबियावनो गावखौ गाज्रि होननानै ससियेल मिडियाआव देखायना लानो सानदों नामा नोंसोरलाय जाम्बानो बेफोरबायदि जानला मोनला भाइरेल भिडिअ हगारनायनि थाखायनोथ' बिमा बिफा बिदा बिनानावजों ज' नायजाला इउटुबफोर फेसबुकफोर बेफोरबायदि भाइरेल हगारनानै बोरै जानांगौ एसे बुजिलायदोब्रा नोंसोरबायदि ससियेल मिडियाआव ओंखारग्रा मानसियानो जुदि बेफोरबायदि जानला मोनला भिडिअ हगारोब्ला अब्ला बै इयुननि फंबाय बिनानावफोरा मा जालांगोन नोंसोरबायदि ससियेल मिडियाआव ओंखारग्रा मानसिया मोजां बाथ्रा बुंनानै मोजां फोरोंनानै मोजां गियानसो होनो नाजानांगौ नोंसोरजों जायालै बेफोरबायदिनि थाखायनोथ' बे जोंनि बर' इउटुबारफोरा मोजां भिउस मोजां लाइक साबसक्राइबारल' मोननो थाखायनोथ' जानला मानला भिडिअ भाइरेल हगारलाबायो नोंसोरो बेफोरबायदि ससियेल मिडियानि थ्रुयै फंबाय बिनानावमोनखौ मोजां गियान मोजां फोरोंनोसो हानांगौ जोंनो जुदि गाज्रि खामानि मावनानै गाज्रि खामानिखौ खिन्थाना लायोब्ला अब्ला जों फंबाय बिनानावफोरखौ मा बुजायगोन माखौ फोरोंगोन नोंसोरनो एसे सानना नायलाय जाबाय दे माखौ रायलायफागोन दे गेलेदो हट मबाइला मालाय मबाइला दे रान गोदानफिन आंबो
नोंसोर जायालै आंखौसो गोदाव सोराव भाइरेल खालामलाबायलै नोंसोरो गोदाव सोराव भिडिअ हगारनानै होद बुरबक नों बायदिया थांबाबो लस गैया औ होद जोंनि भिडिअ बानायनायखौ मेगन सायलै बे माबा बुंबाय थायो दे रान जोंबो भिडिअ बानायनानै एसे मोनो नालायब्रा माथो होननायब्रा बेनिखायनो बिराद मेगन सायलै बे दे फाग्ला रान नोंहाबो बे थास गेलेनायखौनो फाग्ला फाग्ला भिडिअ खालामथारबाय नालाय जेबो जाया बेफोरबायदिया दे रान रानदो दे दाख्लैबो आंखौहाय बैसिनि भाइरेल भिडिअ हगारनायखौ बुंदोलै बियो फाग्लाया बिदिनोखालै इयो बिदिनोखा केसलै फैसाया थगायलायनाय गैया दा मोनायाव लोंनांगौनि खोथा दं आयौ सिमा नों आंखौ बेयाव मानो लाबोदों सिमां मा नों बेफोरबायदि जुवा गेलेनाय निसा बाहायनायजों गोना थानोसै नामा गावनि इयुन जिउनि फारसे एसेबो सानला आंहालाय माथो सानबावनांगौ दङ आंलाय जेब्लाबो हारसिंखा आरो हारसिं थालांगोन हारसिंनो थैलांगोन हारसिं होननानै बेफोरबायदि जौ जुवाजों गोदोसोनानै थाबाय थाब्ला नोंनि जिउआ मा जालांगोन सिमां नोंहाबो सानसे संसार जानायनि सम फैगोन बिसि फिसा नायनांगौनि सम फैगोन नों बेफोरखौ सानदोंना सिमां संसार जानो सिमा जों बायदि गोरिब निखावरि नखरनि मानसिफ्रालाय बहाथो संसार जानायनि बाथ्रा साननो हानो सानबाबो ओरैनो सानगारनायसो जाखायो मालाय दानि जुगनि सिख्लाफोरा साख्रि आवलाखौसो नागिरखासै जोंफोरबायदि गोरिब निखावरि सुबुंखौलाय आरो बहाथो नोजोर होबावनो आरो आंलाय बिमा बिफा गैजायै मावरियासोबाव बेफोरबायदि बुंनानै बाथ्राखौ आरोबाव दाफुलावसै सिमां जायखिजाया नों दिनैनिफ्राय जौ जुवा निसानिफ्राय गोजान थानांगौ सिमा नों बे फंसे बाथ्राखौ आंखौ सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों नाथाय आं बेखौ मानिनो हायाखै आरो बेफोरबायदिखौ बादा होनानै नों आंखौ डिस्टार्ब दा खालामसै सिमा मा बिदिब्ला नों बेफोरनिफ्राय जानगार जामारा सिमा आं बुंबायना आं गारनो हाया होननानै नों आंखौ बादा दाहोसै सिमा प्लिज सिमां नों मानो एसेबो बुजिया मानो इसिबां अख्रा आं बुजिया जायनि गोसोआव दुखु जादों बिसो मिथिदों आंसो मिथिगौ आंनि गोसोआव मा सानो मा जानो लुबैयो नोंहाबो बेफोरबायदि बिमा बिफाखौ मोजाङै मोनब्ला बेफोरखौ मिथिगौमोन आं हारसिं थानाय समाव सानो थैनानै थांनो मानोना आंहा बुहुमाव रावबो आं गैखाला बेनिखायनो आं थांनानै थानायनिबो जेबो गोनांथि गैला सिमां नों मानो बिब्दि बुङो नोंजों लोगोआव आंबो दंना सिमा नों बेफोरबायदि बुंनानै आंनि गोसोखौ दसे समनि थाखाय गोजोन होनो दानाजा दसे समनिल' गोजोननाय नङा सिमां अराय समबो आं नोंजों थाफागोन सिमां आं नोंखौ मोजां मोनो सिमां आं नोंखौ मोजां जाजानो लुबैयो नों जौ जुवा निसानिफ्राय गोजान जादो
सिमा नों आंजों थानानै आंखौ मोजां मोननानै गावखौनो दुखुनि फुख्रियाव गबहोनो दासान जेसेखि दुखु दाहाजों भुगिनो हाथों मानो आं जेखौबो गिया नोंल' ज' जुवानि साननिफ्राय गोजान जा नाथाय सिमा जेबो नाथाय गैया सिमां नोंल' आं बुंनायखौ मानिदो आरो आंखौ जुलि लानानै संसार जालांगोननि इयुननि थाखाय सानखादो थाथ' सिमा आं थांनोसै माखौ इसिबां मानि जिंगासिदों नोंलाय आं जेरै थांदों बिदिनो फैफिनगोन नों जेबो जिंगा दासि सिमां गिनाय मोनो नोंदि आंनि दिनैनिफ्राय बेसेबा गोजानाव जालांथ'सिगोन आरे जाम्बि आं बुंबायना आं थाब फैफिनगोन होननानै नों जेबो जिंगा दासि आं जेब्ला फैफिनगोन ना अब्ला नोंसोरनि न'खरनिजों रायलायनानै नोंखौ हाबा खालामगोन आङो दे मोजाङै थांदो जागोन दे थाथ'दो आं थांसै थाथ' सिमा सिमां I love you Love you too, Sima. होद सिमा मोना गुना बहा थाङोमोन नोंलाय मानो नांगौ आं बहा थाङा हाब सिमा मा गोरा गोराब्रा नोंलाय माखौ लाना एफाग्राब दुगा खालामो नोंलाय दुगा जानाय जायै आंनि गोसो नोंहा बेहाय मा नांजाबाय थादों फसायजानायखाय दुगा जादों नामाब्रा नोंलाय महर मोजांखाय गोदाव सोराव आंखौ मिथिबाय जानला मोनला साला खुगा दंनानै सालाय गैरोनिया नोंखौ र' बै सोमब्राम जोंनिया जानला मोनला बायरे भिडिअ हगारलाबायनाया गाज्रि जामारदोंदांलै माथो गासैबो इउटुबारफ्रानो जानला मोनला बायरे भिडिअसो हगारबाय थायो बे सिमा बुंनाय बाथ्राया नंगौमारलै बिमा नायबा बिफा नायजाया बिफा नायबा बिमा नायजाया बिदा बिनानाव न'खरनि गासैजों ज' खोनायनो मोनला बेनोथ'लै जोंनि बर' हारिनि इउटुबारफ्रा
मोजां मोजां गियान होनो हानाय कन्टेन्टखौनो लाबोआ। खालि बे भाइरालल'सो सेयार जाखायो। मोजांथ' माब्लाबाबो सेयार जाखाया। गाव गावनि भिउसनि थाखायल'लाय मा लाब जानो, गाव गाव खामायनायनिल'लाय मा लाब जानो, हारिखौबो नायनांगोन ना। बेनिखायनो जों दिनैनिफ्राय मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनांसिगोन, जाहाथे ज' बिमा बिफा बिदा फंबाय ज' नायलायनो हायो। बेनिखायनो मोजां गियान होनो हानाय भिडिअ लाबोनांसिगोनलै। आरो गासैबो इउटुबारफोरखौनो मोजां भिडिअ मोजां कन्टेन्ट बिमा बिफाजों ज' नायजानाय बिदा फंबायजों ज' नायजानाय भिडिअ बानायनांसिगोनलै। औलै औ, जोंबो दिनैनिफ्राय मोजां भिडिअ मोजां कन्टेन्ट गियान सोनो हानाय भिडिअ लाबोनांसिगोन। दानिफ्रायनो बानायनांसिगोनलै। दे नोंबो बानायदो। हाय गाइस, जों दा मोजां कन्टेन्ट बानायसिगोन, मोजां कन्टेन्ट लाबोसिगोन। सिगांनि बायदि जानला मोनला भिडिअ बानायला। आरो जोंखौ जाय मानसिया मोजां बानायदों बेखौ देखायनो थांगासिनो। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबायल' था, स्किप खालामालासे नोंथांमोना होमबानो नुनो मोनगोन। नोंथांमोन इउटुबारखौबो आं खावलायो, नोंथांमोनाबो मोजां कन्टेन्ट लाबोदो, जाहाथे जोंनि इयुननि गथ'फोरखौ मोजाङै गियान सोनो हायो बा मोजाङै फोरोंलांनो हायो। नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो मोजाङै मोजां बानायलांबाय था, जोंबो बानायसिगोन। थ' आदा सिमां, एफा गोबावनि उनाव दिनैसो। औ आगै दिजिरि, आं दिनैसो फैदों। ओमफ्राय गामियावलाय बोरै जाना दङ हाल सालफ्रा? माथो बुंनो आदा, गामिनि हाल सालखौलाय। गामियावनो थानो गिलायलांसै आङो। गामियाव थानो गिनो? गामियावलाय मानो थानो गिनांगौ? मा जादों? बिदिनो आदा, गामिनि थासारिया जोबोद गाज्रि जाना दङ। माखासे सेंग्राफोरा जानला मोनला फेनानै लोंला जाला खालामला फैयो। मानबो गैया सनमानबो गैया, गेदेरबो मिथिला उन्दैबो मिथिला। दाखालिबो बिदिनो आब' सिमाखौ खास्रि बिस्रियै बुथारना गालांबाय। मा? सिमाखौ बुथारलांबाय? सोर बुथारखो? खोनासं आदा। दोद लाबो, आं लोंग्रोनोसै। सिगारेट गैया नामाब्रा नोंनाव? सिगारेट गैयालै घन्टा खामायगारा। नै बिरि दं, बिरि सोब खामायनो रोङा दामायनो रोङा। लाइटार हर, लाइटार। आं दहाय लाहोथ'नाया लामायाव लाइटार दंमोन माथो। ए नै लोंबाव। दाख्लै नोंना सोरबा जानाया सागायाखै नामा? सागानो बिनि खिथिरखौ आंबो नागारा। नैबे खावलायाव दागो जानायनि खिथिरखौ आंबो लाथारगोन। हट जाम्बा साला, सासे सामाय न' सिख्लाजोंनो गोबा जाबाय। लासिं सिं जेबो खालामनासै नोङो बे सिख्लाथारखौनो। बेखौ मोनांगौला। है जालासोलै आंनाव मानला जोब्बाय। र'लै लोंग्रो लोंदो गोदाव। ओरै हट। बहा
बेलै बेखौ दिनबा हले नागारलां खनसे होबावखानायसैलै हरदो लों बेखौ देन दिन नागारालां होथारगोन आं र' नों सिमा दा सिमा दा नैबे खावलायाव आंखौ सोबानाय सिमा दा मा जौलुङानो जानला मानला बाथ्रा बुंलाबाय नोंसोरलाय मा जानला मानला बुंबाय थादोंलै नोंखौ देन लावबाय आंखौ लाजि फोनांग्रा नोङो सालि नै र' सिनलानि आंनानै नोंनिसो थ' थाथ'दो आदा आं थांसै सिमां नों आंनि थाखायनो जोबोद दुखु खस्थ' सहायनांबाय नङासै सिमा नों औ सिमां आंखौ निमाहा हो सिमां नोंनि गोथार साननायखौ आं फैमाल खालामबाय आंनि बे आसखान्दा जिउआ नोंनि इयुनखौ लानानै दिनै नोंखौ दुखु होबाय सिमा नों मानो बिदि बुंदों नों आंनि जेसेबांखि गोजानाव थाया मानो आंनि बे जिउआ नोंखौनो हास्थायबाय थागोन सिमा नोंखौ मोननायनि मिजिं गैयाब्लाबो आं अरायबो नोंखौनो नेनानै थाबाय थागोन आंनि बे जिउआ नोंखौ नेनानैनो थैलांगोन नोंनि थाखायनो थैलांगोन सिमा नोंखौ सानैनो आं थैलांगोन नों बिब्दि दा बुं सिमां जोंनि अनज्लायनायनि समा बारलांबाय जों सानैनि अनज्लायनायनि थफ्लाखौ सोरबा मेगन गोसाफ्रा बुफ्रुनानै थेरबायदे गालांबाय नों दा गुबुन राहा लादो सिमां नों दा जों सानैनि अनलायनाय सिमांखौ गोसोआव दालासै सिमां नों गुबुन राहा लादो सिमा गुबुन लामा लानो गुबुन लामाखौथ' आंबो लानो सानखादों जायनि थाखाय आं गावनि जिउखौनो फोजोबना लानो नागिरदों सिमांना प्लिज नों बिब्दि दा बुंसै नोंनि आंनि अनलायनायखौ नों बावगारलांदो नों मोजां मानसि जादो सिमां नोंनि मोजां मोननाय नोंनि गोथार गोसोखौ नों गुबुननो होदो थादो सिमाङा थांनोसै नोंखौ मोनाब्लाबो नोंखौ मोननायनि मिजिं लानानै आं अराय सम नेबाय थागोन नांगौबा आं थैनानै थांगोन
ओइ सिमां, नों मानो बेफोरबायदिखौ एसेबां मानि सानबाय थायोब्रा? बेफोरबायदि दुखुआ मानसिनि जिउआव जाखायोलै सिमां। बेखौ साननानै एसेबां मानि दुखु जानाङा। मानसिनि जिउआव माब्लादि मा जायो बेखौ रावबो मिन्थिया। आंलाय आरो माथो बुंबावनो? आंनि जिउआनो दुखुजों साग्लोबजानाय। आंनि जिउ लामानि मोनफ्रोमबो आगानानो गासैबो दुखुनि सुगोनां। सिमां, सिगाङाव जा जाबाय जानानै थांबाय बेफोरखौ साननानै जेबो मुलाम्फा गैया। गोसोखौनो हमथानो हायालै। जाय सेजा जायो बेसो मिन्थियो। जायहा दुखु दङ बेहानो टेनसन दङ। सिमां, नों बेफोरबायदि दाबुं। सिगाङाव माथो नोङो जोंखौसो बुजायलायोसोमोन। नोंनि बुंनायावनो जोंबो सोलायजोब्बाय। मोजां मोजां भिडिअ लाबोबाय आरो कमेन्टफ्रावबो मोजां मोजां बाथ्रा बुंहरो आरो गासै ससियेल मिडियानि मानसिफ्रानो मोजां गियान होनो हानाय भिडिअ लाबोगासिनो दं। नोंबो जोंजों ससियेल मिडियायाव ओंखारफानांसिगोनलै। नोंनाव बोसोन होनो हानाय गोबां गियान दङ। आं बिदियाव गोसो गैयालै सोमब्राम। आंनि खर'आ बिदियावनो सोलिला। आं सिगांनि बायदि मानसि नंला। आं गोबां सोलायबाय। ओइ थ' आंजों दानो बेफोरबायदि दुखु थाबाय थायो नामाब्रा? भिडिअ बानायनांगौ थ'। आं गोसो गैयालै सोमब्राम।